हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअ नायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो सो लोगोफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जायफोरा दासिम जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर जाहाथे आं भिडिअनि गोदान आपडेटखौ होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै दिङा प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां संगीना ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर सो लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायोआनो जानांगौ दे बे भिडिअनि टाइटेला मा जागोन एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि टाइटेलानो जाहैदों गाब गैयै जायख्लं दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर बे भिडिअखौ नायनो थाखाय मानोना लोगोफोर जों बे भिडिअआव संगीना ब्रह्म बिथांनि खर' थाख्लु खालामजानायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आंथ' लोगोफोर नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे भिडिअआवहाय गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों संगीना नेरसोन पिंकी मुलुग महिन राइबेल थमसन आरो बिग्राय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों मुलुग बर' दे लोगोफोर आरो लोगोफोर बे गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि स्ट'रि एन्ड स्क्रिप्टखौ होदों आरो नाव दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनाय दाबावदे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर।